हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै दंफैयो जोंहा लामाबारि पेट्रल पाम्पआव दंफैयो बेनिफ्राय आरो दिनै जोङो बेनिफ्राय मोनसे गुबुन जायगायाव थांगोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरो बरायबाय आं साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगनि भिउवार्स लोगो आरो साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो बावहरबाय आङो दिनै दंफैयो नैबे लामाबारि सकनि पेट्रल पाम्प सफैबाय आङो दायो आङो बिनिनो माखासे भिडिअ आङो दिन्थिलांनो हास्थायबाय नोंथांमोननि थाखाय आङो बिनिफ्राय मोनसे गुबुन डेस्टिनेसनाव थांगोन आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना अब्ला आङो बेयाव सोरखौ लोगो मोन्दों आंनि सिगांनि फुराना लोगो आङो बिथांमोनखौ लोगो मोनबाय आं आरो दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोन नै बिथाङा जाबाय जोंहा रकेट पुराना लोगो मोनदों जोङो माने सिगाङाव जोङो उदालगुरि हायार सेकेन्डारियाव जोङो एखेलगे फरायनाय आरोना बिथाङा जाहैबाय नैबे जोंहा माबानि नावग्रानि मा होनना बुङो पानबारिनि आरोना बिथांनि नामानो जाहैबाय रकेट दैमारि दै जोंहा लोगोफोरा सिनायोना सिनायला नोंथांमोनाबो नुबा सिनाय मोननो हागौ नंगौना नङा जायफ्रा जोंनि एखे लोगोसे उदालगुरि हायार सेकेन्डारियाव फरायनायमोन ना बुंहरदो बुन्दु माबाफोर बुंहरगोन नामा दाथ' मोजाङानो दङ बहुद गोबावनि उनाव लोगो मोनबाय नंगौना नङा दा बिथाङा नैबे पेट्रल पाम्पआवनो माने खामानि मावनानै दंथ'यो बिथाङा मोजां बेजोंनो न'खर सोलिदों बिथाङा बेनिफ्राय आरो गोबां खस्थ' खालामो आरो जोंथुनिखि बे थाव दिपु बहायनाय जायगा हाया बिथांनिनोमोन दा बिथाङा लिस्टआव होनानै दोनदों आरो बे हाखौ ना नंगौना थिग दङ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय बहुद गोबावनि उनाव लोगो मोनबाय ना दिनै जोङो दायो अबाव थांगोनलाय आदै हादान लाइदेरबारि मा जायगा जों थांगोन जायगाया लाइदेरबारि आदसा बेनिफ्राय ओरैनो बेसेबांसो गोजान जागोन आदै 6 किल'मिटार ना जों गारि गिदिरजोंबो थांजायोमोन नाथाय मा होनना बुङो लामाया एसे उसुबिदा अखा हानाया दै बारनो गोनां बेनिखायनो जोङो नैबेयाव दा बाइक रेडि खालामबाय आरोना जों बाइकजों थांसै आरो दायो हाथिथ' गैया ना आदै बिदि हाथि दङबा एसे उसुबिदा जागोन थारमाने हाथि होनबा एसे गिनाय मोनो हाथिथ' नङा मैदेर हाथि होनना बुंफ्लांबाय थायोलै हाथिया हारसानिसो राव मैदेरसो ना नै गंनै गारि लाबोदोंमोन नै गारिखौ जों बेयावनो पार्किं खालामबाय थाव डिपुआव ओमफ्राय दा जोङो बेनिफ्राय बाइकजों थांसै आरो दे अब्ला लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनाबो फैफाबाय थादो आरो जोङो मायाव थाङो बेखौ नायलांबाय थादो आरोना आङो दिन्थिलांनो नाजागोन हादाननि माखासे नुथायफोरखौ आरो दिनै फाइनालि दायो जोङो ओंखारबाय नै दा बाइकजों थांबाय आरो जोङो लोगोफोर हादानाव थांगोन दे जोङो हादानाव नायनोसै मा नुयो मा नुवा मैदेरबो नुनो हागौ दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय था बोथोरा ओरैबायदि मोजां अखा हाहां आरो अखा हाथ'वाखै खिन्थु अखायालाय हाना थांबायदां खिन्थु जों मोनथ'वासै अखा दा अखाबो मोननो हागौ जोङो नैबे जाहैबाय बेखौ रौता माजुलि होनना बुङो बेखौ रौता माजुलि ओरैनो जोंनि माबायावबा बेखौ मा होनना बुङो लावख्रिबारि गामि होनना बुङो बेखौ नैबे गामिया जाहैबाय लावख्रिबारि बियो जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि सिङावनो दङ आरो बे गामिया बेनिफ्राय आनसलिक हिसाबै नावहुरा पास्टरेटआव दङ आरो बे जाबाय रौता माजुलिनि गिर्जा नैबे बेप्टिस्ट चार्च नै बिथाङाबो फैबाय जोंजों लोगोसे बाइकआ थारमाने हामा जाना होबाय आरो ना बेनिखायनो दा बिसानाव जोङो सहाय बिनो फैबाय आरो नै आदा लानायाव बहुद बोसोरनि उनाव फैबायलै नै अर्पना माबायदि जाखो बावसोल' दादा जाबाय अर्पन नै आदाया जे बनायबाय थादों आदा ना थिगानो ना ओमफ्राय सिनायबाय गेलागाव बग्रिबारिनि औ बिनदनि फिसाला
थारमाने जोंहा बिदि ओरैबायदि समस्या जाबायना बाइकआ जोङो गुबुननि लानायमोन बेयाव थाव दिपुनिफ्राय ओमफ्राय ससे फैनायावनो माने ब्रेकआ अरखेना होबाय आरो ना दा सलायबाबो खारा गारियानो बेनिखायनो जों बेखौ दोनथ'नानै दा जोङो बिस्रानियाव हाबफैबाय बिदिनो बिस्रानि बाइकखौ दसे सहाय लाथ'नोसै आरो जोङो दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था जोङो डेस्टिनेसनाव दासिमबो सहैयाखै दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरो अखाबो बिराद हाबाय नै बहुद बोसोर जाबायमोन अखा सिजायैया खिन्थु दिनै सिजानांसिगोन बायदिमोन दा ओरैबायदि अखा हाबाय लोगोफोर नै नायदो आयो जोङो थारमाने बेयाव बाइक सोलायनो हाबनाया बोरैबा जोङो मोजांसो जाबाय आरो ना अखा लोगो मोनबाय जोङो बिरादनो नाय ओरैबायदि जुब जुब अखा कन्टिनिउ हायफ्रामोनदां ने अखाया बिथिं हरफोन सानफ्रामबो अखा हाफ्रामोनदां हा ini mengajar dia. जोङो दा बेलेग लामाजों हाबफैबाय आरो दायो पाका लामाजों नंला दै मोनसे मोनबाय लोगोफोरनि दैया ओरैबायदि साफा खिन्थु गोजौथिं अखा हाबा थारमाने बे दैखौ बारनो हाया जाहैदों आरो लोगोफोरनि गोथौ दै खिन्थु दैया नुनायावसो थौले नुदों नै माइ गायग्राफोरखौ ट्रेक्टरजों माबायदि रोगानो गोनां जायो मोजां ना गायखांबाय दे बायटालि होनना बुङो जाहैदों बे गामिजों बायटालिनि गय बागानफोरा ओरैबायदि समायना बायटालि मोजां जायो खिन्थु पालसार आरो डेन्जार स्लिप जाखायो लामाया थारमाने ओरैबायदि फिस्ला गोग्लैबाथाय सेस बारा खायलें खुलें दासलाय Ini nang gile. Dangलांबाय गोग्लैबाय लोगोफोर गोग्लैबारबायसो गोग्लैबारबाय एसे गोदै बेयावनो जेबो जायासै खिन्थु बारनो हाबाय मा नांबाय गोग्लैबारबाय लोगोफोर नै बेयाव स्लिप जाबाय जोङो बोख्लेंखायो पालसार बियो मा फुलनि बे बिबार बारो ना दे बान्दोआव थांनाय नामा दे थारमाने दाथ' गायनायनि दिन गायनाय समाव जुदि दै लायनो हायाबाथ' आरो गायनो हाया औ भिडिअ खालामबाय आदैमोन नोंसोरखौ चेनेलाव मोनसे थारमाने बिथांमोना बान्दो थेदोंमोन जाहैदों आरो हायोबा दानि सरकारा बान्दोफोरखौ बनायना होनाया मोजां ना औ बेनो खाथियावनो माथो नैबे न'खरा जाहैबाय जों गामिनो खारना थाफैनायनो दै खिन्थु हाबनाय जायाखै जोङो नै बियो लामाया डेभेलप जानो सम नांगौ दे बिरादनो खिन्थु न' बां बारि बागानफोराथ' जाजोब्बाय नाथाय लामानि जेंना माब्ला जागोन बुंस'नो हाला लामाखौ नै गेजेरजों दसे आग बारायो आदा मा माइ गायगोन दे थिगानो अबाव थांनाय बाजैमोन नालाय मोसौ खाहैनाय ए दे मोजां दा बाजै दे दै मोनसे मोनलायबाय जोङो हाजोनि बोहैबोनाय दैले बेफोरो लोगोफोर दिनै हादान गेजेराव माबायदि गय गायदों नै ओरैबायदि बेफोर गया देरनांगौबा ओरैबायदि समायना नुगोन आरो जाय मालिक ओरैबायदि माहाजोन जाखासिगोन आरोना बे गया देरजोबनांगौबा बुहुद बुरजा गय गायबाय आरो बेयाव लोगोफोरनि
दानै गायनाय आरोना देग्लायसो गायदों थारमाने बेफोर गयखौ 2-3 बोसोरनि उनाव माबायदि जागोन नायदो आरो बेफोर गय बागान हायाथ' हाजोसो गाहाय गोजौ नायदो नै लोगोफोर थास' बागान आरो नै बियो ओरैबायदि मोजां जादों थास'आ नायदो बेनिफ्राय नै बिथिं जाहैबाय नै गयनि जायगा रोंदों दे जोंनि बर'फोराबो रोंनांगौ जेरै क'क्राझारजों सरलपाराथिं गुबुन जाथिफोरा हा लादों आरो गय गायदों जोंहा नेपालिफोरा मिथियो बिदिनो सरलपाराथिं बिराद जेसेबांखिनि गय बागान नुगोन नेपालिफोरनि होननाय खोनायो आरोना नाथाय जोंनिथिंनि बर'फोरानो रोंदों बिराद गोजोनथाव बाथ्रा रोंनांगोन हादानखौ लानानै जोङो बिदि मोनसे खामानि मावलांनांगोन आरोना बेयाव जोङो प्रडाक्ट मोननाय खामानिखौ मावनांगोन आरोना अब्लासो जोङो डेभेलप जागोन आरो बेखौ गायनाल' दोनबाबो जानाय नङा जोथोन लानांगोन आरोना जुदि सोरहाबा ओरैनो खालि हा दङब्ला लोगोफोर गय गायना दोन बागान बनाय बियो नोंनि थाखाय फिउचारनि थाखाय मोजां जागोन ओरैबायदि मोजां गय जादों आरो गयनि गेजेर फानलु गायदों बिथांमोना नै बिथिंनो नायदो लोगोफोर ओरैबायदि मोजां बागान समायना नै बेयो जाहैबाय थांनाय बोसोरनि गायनाय गय आरोना नै बेयो ओरैबायदि बिथिंबा नै बेयावबो गोदान गायदों गयानो हायाथ' हले गयनि जायगा आरो बेयो लोगोफोर ओरैबायदि मोजां हाजो जिं नै हाजो जिं साखाथि बाखाथि आरो जोंनि टिमा नै बिथांमोनानो नै लोगोफोर नायनानै लादो आङो खाथियाव दिन्थिबाय थाला बिथांमोनखौ गोजाननिफ्रायनो आङो भिडिअ खालामबाय समायना जायगाया ओरैबायदि समायना लोगोफोर नायदो नै ओरैबायदि समायना जायगा माने बोथोराबो ओरैबायदि मोजां दिनै जोङो लामा ससेयाव अखा मोनबोदोंमोन आरोना इफिनि मोनसे न'खराव हाबफैबाय नै जोङो हादाननि मोनसे न'खराव हाबफैबाय आरोना बिसानाव जोङो दसे रायलायलांनोसै आरो जोङो मा होनना बुङो माबा थास' बिबार अर्डार होदोंमोन आरो जोङो बिसानाव थानो थाखाय बेखौनो लाना थांसै नै जोंहा आनैमोना मा जादोंथाय खान्थाल आनै खान्थाल जादों खान्थालालाय बायनाय ना न'नि ए थिगानो खान्थाल दंफांखौनो नुवाखै माथो बबेथिं दङ आदसा दे थिगानो ओमफ्राय थास' बिबारा खाबाय बाजै जा नै बाजैनिफ्राय जोङो थास' बिबार बायना लाना थांसै आरो ना थास' बिबारखौ लाबाय नै जों थास' बिबारखौ बायनानै लाबाय आरो ना हादानाव माने मनाखौ लांसै दै 200 टाकानि जोङो थास' बिबार बायनानै लाबाय जोङो बेखौ लांनानै अमा बेदर फोरानदबलायनानै बरिया गोथाव जाहैसै आरोना जागोन जाय जिरायथ'ला मैदेरफोर डिस्टार्ब खालामनो हागोन ना सोंदो खालामाने आदसा नोंसिना हादानबाबोथ' बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो गोग्लैदाने आदा ओमफ्राय भट होनो मोना मोना आदा मोना भट होनो मोनाखै माने बिथांमोना थारमाने रेसन कार्ड जायाखै आरोना बिथांमोना जेबो गैथ'वा होनना बुंदों जागोन लासैनो बाजैमोनाथ' होनो मोनो दै लोंनाय बेबस्थाया थारमाने एसे गोब्राब आरो माने बेयाव दङ ओरैबायदि खस्थ'आव दै लोंनो गोनां जायो आरोना बिथांमोना बेलेगनिफ्राय गुबुननिफ्राय रोगाना लायनो गोनां जायो आरोना हादान नालाय जायफोरा हादानाव थायो बिथांमोना मिथिखायो
आरो बिथांमोना बासन सुनायनि थाखाय अखा फैयोब्ला नैबे सेन्टेक्सआव जमा खालामनानै बिथांमोना बेजोंनो बासन सुनाय मा सुनायाव बाहायो आरो हाजो गुदि बाजैमोननिया जाहैबाय बायटालि न बाजैमोना जाहैबाय बायटालिनि नैबेयाव एसे गोजानाव फैनानै बिथांमोना बन दानफैदों आरोना मिथिनो बेनिफ्राय दा जों जिथुनिखि जायगायाव दंफैयो बे जाहैबाय हाजो गुदि नैबे दैयाव सफैबाय जोङो नै बाइकफोरखौ साफा खालामना लाखाबाय अखौ सुस्र'खाबानो जायो मोनसेया दा सुसिगोन आदा माबायदि नांदों दिनै हादानाव फैनानै मोनदोंना बिदि एक्सपिरियेन्स मोनफेरदों ना मोनफेराखैमोन आदा मोनखाबोदोंमोन ना होमबाबो दिनै इन्टारेस्ट नांदों आरो ना अखा ख्रेब हानायजों ना बहुत दिननि गेजेराव बिदि दिनै मोनफिनबाय आरो ना सिगांनि लाइफखौ गोसोखांहरदों आरो ना इन्टारेस्ट नांबाय आंबो बिथांमोना एसे उन जाबोबाय आरो फैनाया थांनायाव बिथांमोना सिगांमोन आरो फैनायाव उन जाबोबाय आरो नै गोलैनायलाय आदा एसे गोलैनायलाय एसे डेस्टिनेसनाव सफैबाय ओरैबायदि ना मेंनाय मोनबाय लोगोफोर थाबायबोयै नैबे जाहैबाय अरुणाचल हाजो बे हाजो नुहुरनाया बेनिफ्राय जोङो नैबे आसामनि हायाव दङ आरोना जोंना नै गुरुबा बिथांमोनानोमोन ओमफ्राय जोङो दा बेयाव दसे सावरायबाय बेरायबाय आरो गिदिंनायनि फट' भिडिअ आङो बिदि खालामजोबनाय जायासै बेयाव माबा मोनसे थांखि लानानै जोङो फैदोंमोन आरो उनाव थांखिया जाफुङोब्ला नोंथांमोननो आङो भिडिअ लाबोनो नाजागोन मा खालामनाय जायो अब्ला लोगोफोर आङो भिडिअखौ दिनै गोबाव खालामला आङो बेसेबांखिनियावनो दोननोसै लोगोफोर बिदि जायफ्रा जोबजासिम आंनि भिडिअखौ नायबाय आं नोंथांमोन साफ्रोमखौबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हामबायदों साबायखर बावबाय नोंथांमोन बयनिसिम अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेसेबांखिनियावनो दोननोसै लोगोफोर बाय टाटा